खोरोमदाव औवारिया जे वार्निं होदों बे दावराव देखेर नार्जारिनि न'आव थांनानै बे न'खौ बुख्रुबनायनि बाथ्रा बुंदों ओमफ्राय लोगोसे हारिनि बेरेखा मावग्राखौ जों सिदा खालामगोन दावराव देखेर नार्जारिमोनखौ जोङो माने सिदा खालामगोन अमरसिंह ब्रह्मखौ बे माने बाथ्राखौ आं दिनै एसे माने बुंलांदों दा गिबियावनो लुबैदों आङो बे खोरोमदाव औवारिया एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट दा बियो सेमोनहाय मोनसे खोथा बुंदों बे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंदों दा बे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंनाय बे खोरोमदाव औवारिया दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि नाम लानायनि बेहा खुनु अधिकार गैया आं बाथ्रा बुंनाय जाबाय आरो जोंखौ माने दावराव देखेर नार्जारिया मा मावदों होननानै बुंनायनि बेहा खुनु मोन्थाय गैया बेहा नोङो रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होननाय बुंनाय मानसिया नों बोरै दिनै बड'फानि नाम लानो हायो नोङो बोरै बड'फानि बाथ्रा बुङो बर' जातिनि बाथ्रा बुङो दा खोरोमदाव औवारिया माने दावराव देखेर नार्जारिखौ सिदा खालामगोन होननाय बाथ्रा दावराव देखेर नार्जारिनिफ्राय सिदाखा जोंखौलाय मा सिदा खालामनोसै जों जाथिनि थाखाय मावबोगासिनो दं जाथिनि गाबथागासिनो दं जाथिनि मावनांगौ जाथिनि थाखाय जों माने जेब्ला बिपद जायो जों मावबोगासिनो दङ दा बे समाव जोंखौ सिदा मा खालामनो सिदाथ' नोंसोरसो खालामगोन दा रायजोफ्रा दिनै नोंसोरखौ माने सिदा खालामनो थाखाय दिनै माने माबागासिनो दं नोंसोरखौ फेंनो जागासिनो दं दा अदेबानि मोनसे बाथ्रा बे सैथो बाथ्रा जे औवा बोरायखौ फेंनो हाया औवा गोरलैखौ फेंनो हायो होननाय बाथ्रा दा खोरोमदाव औवारिमोन बादि बोराय हाब नों एबसुआव थानाय मानसि बे दिफेन बर' बादि बोरायनानै बिसि फिसा जानानै एबसुआव थानाय मानसि बेखौ फेंनो हानाय नङा रावबो बिसोरो माने बायगोन नङाबा माबा जागोन आरोखि बिसोरो दा बेबायदि मानसिखौ फेंनो हाया दा दिनै जार फले दिनै बिसोरो दिनै गावसोरनो बायदों गावसोरनो दिनै गोलैदों दिनै इउ पि पि एलखौ सापर्ट खालामबाय बिसोरो भुल खामानि मावनानै दिनै रायजोफ्रा बिसोरखौ फेंनो हादों जरदब गोलैजोब्बाय दिनै मा थाखो जोंलाय दाथ' गोलैजोब्बायना बिसोरो दा मोनसे बोरायनाय औवाखौ जों फेंनो हाया दा बे बोरायनाय मानसिफोरखौ सिदा खालामनो नागिरनाय दिनै बिसोर जरदब गोलैगासिनो दं जों बुंगासिनो दं जे भुल लामाजों थांबाय एबसुआ भुल जाबाय एबसुना बे बाथ्राखौ बुंगासिनो दं खिन्थु बिसोरो दिनै गावसिनि भुलखौ स्वीकार खालामनो नागारै माने जानला मोनला सोरखौबा सिगिनाय जायखौ बेखौनो माने धमकि होनाय गाज्रि बाथ्रा बुंनाय दिनै बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ गाज्रि मोनदों दिनै रायजो राजाफ्रा बिसोरखौ दिनै नेवसिदों बेबायदि भुल खोथा बुंनायनि थाखायनो नङैनो खोथा बुंनायनि थाखायनो बिसोर गाज्रि मोनदों दा दिनै सोरखौ फेंनो हले दिनै नोंसोरखौसो रायजोफ्रा फेंनो ओंखारगासिनो दं दा दिनै न' खुरख्रिबलायनाय बाथ्रा न' बुख्रुबनाय बाथ्रा सासे एबसुनि भाइस प्रेसिडेन्टआ बेबायदिथ' क्रिमिनेल भाषा बुंनो हायोना बेथ' सासे क्रिमिनेल मानसिनिसो राव बियो माने ओरैबायदि दुथां ओरैबायदि गाज्रि मन'भाबा ओरैबायदि गाज्रि माने बिसोरो गाज्रि खामानि मावनो हायो बिसोर गाज्रि बाथ्रा बुंनो हायो बेखौ दिनै खोरोमदाव औवारिया गावनि खुगाजों बे न' दावराव देखेर नार्जारिनि न'आव थांनानै बुख्रुबनो हायो होननाय खोथा बेनो प्रमान होनाय जाबाय बिसोर गुन्दा खामानि मावो बेखौ दिनै बे प्रमान जाबाय आरोखि दिनै जोङो बिसोरखौ लुबैदों जे दिनै मोजां मावलांथों बिटिसिआ दिनै गोदान सरकार दाबाय हाग्रामा महिलारिया गोदानै फैबाय रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामदों गोदान सरकार माने बिटिसिखौ सालायथों होननानै बिसोर अधर्ज जाबाय सानसेयावनो एखेबारे हालिया बिसोरो नेनो हाला दा बोरै सिफायफिननो हानो बे माने हाग्रामानि सरकारखौ बिसोर अधर्जजों दिनै माने प्रग्राम लालाबायबाय जे अक्ट'बर मासावनो आन्दलन जागोन दा आन्दलन जानायनि माबायाबो खारनाबो होबाय जे माने 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा आं दाखालि बेखौ क्लियार बुंबाय 125 एमेन्डमेन्ट बिलआ मा जिनिस आं रोखा बुंना होबाय दा बिथांमोना बुं बेखौ 125 एमेन्डमेन्ट बिलआ मानो मावफुंजायाखै मानो बेनि थाखाय आन्दलन खालामदों बेखौ क्लियार बुं बिसोर बेखौ बुङाखै बिसोरो जोंखौसो वार्निं होबाय जोंखौसो हुमखि होबाय दा दिनै जोंखौ हुमखिनानै मा मोनखो दा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुर्ति देख्लादों होननानै सोरखौ दायहैखो दा जोंखौसो माने रेसपन्सिबोल खालामबाय बे दावराव देखेर नार्जारिमोनहा एबसुखौ रायनायनि थाखायनो बे दिफेन बर'खौ खोरोमदाव औवारिमोनखौ बुंनायनि थाखायनो दाय होनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि माने मुर्ति देख्लाबाबो मानसि जन्म जाबाय ओरै थारमाने बिसोरना मा जोंखौ दाय होनानै आसल मुर्ति देख्लाग्रा जाहाथे बारग'यो बाथ्रा बेसे बिसोरनि बुंनाय रावा आसल मुर्ति देख्लाग्रा दायनिगिरिया जाहाथे बारग'यो दावराव देखेर नार्जारिमोनखौ दाय होनानै जाहाथे ओमफ्राय गावसिनि जायनि माबाफोर दाय दसफोर
गावसोरनि भुल डिसिसनफोर बेखौ जाहाथे बिसोर होखोमानो हायो बे होखोमानो थाखायनो बिसोरो दिनै दावराव देख्रेब नारजारिमोनखौसो टारगेट खालामबाय बे दावराव देख्रेब नारजारिमोननि थाखायनो माने बड'फानि मुर्ति देख्लाग्रा मानसि जन्म जाबाय ओरै होनना बुङो आरोखि दा बड'फाखौ एथ' गाज्रि खोथा बुंदों रन्जित देखानाया बे सासे उग्रबादि होनना बुंदों बड'फाखौ बे माने उपेन्द्र ब्रह्मनि समावनो बिराद माने मानसिफ्रा माने थैगारदों बमा बारुदजों थैनांदों एथ' गाज्रि खोथा बुंदों बड'फाखौ दा बिसोर मिथिखा हसिखा बेखौ जेबो हायाखै जाय दसि बड'फानि दसि सुथुर बे सुथुरखौ बिसोर बुंनो हायाखै लोगोसे नोङो सासे बुरि मानसिया बुंबावबाय एबसु गुन्दा बर' जाथि गुन्दा मिथिखाथारबाय बिसोर माने बर' बेरेखा मानसि थेवबो बिसोर बुंनो हायाखै मानो बुंनो हायाखै बिसोरखौलाय दा बड'फानि बेरेखा बुंनाय बड'फाखौ माने गाज्रि माबानाय बिसोरथ' साथा दखान हागौना बेबायदि मानसि बिदि एलिमेन्टफ्रानो बड'फानि मुर्ति देख्लानोबो हागौ बा माबा मोनसे खालामनोबो हागौ दा बिसोर प्रति बिसोर नोजोर गैया आरोखि सोर खालामदों बिसोर बेखौ नागिरनो गोसो गैया बिसोरखौ दोनखोमानाय जाहाथे बिसोर बारग'यो माने बिसोरखौ बारग' होनानै दोनखोमानो दसे मानसिखौ दोनखोमानानै माने दावराव देख्रेब नारजारिमोनखौ अमरसिंहमोनखौ बुंनानै जाहाथे माने डाइभार्ट खालामनो हायो गावनि गोरोन्थि मावनाय गावनि भुल मावनाय बेखौ डाइभार्ट खालामनो हायो बेनि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बिथांमोना बुंदों आरोखि नङि बाथ्रा बुंनाय दा दिनै आं रायजो राजाखौ आं एसे बुंबावनो लुबैदों रायजोफ्रा दिनै साबधान जानो मोजां आरो बिटिसिआव माने थानाय खुंथायाव थानाय हाग्रामा महिलारिनि जायनाखि टिम बिसोरबो साबधान जानाया मोजां नङै नङै फिसा फिसा बिसोर दिनै इसु बारायगोन बिसोरो जाथारैखौनो दा बुंलाबायगोन रन्जन दैमारि गनांसिगौ रन्जन दैमारिखौ मा बुंखाखै ओरै होनजागोन बिसोर दा खिन्थु गावसोरजों जेबो मावनो हायाखिसै 5 बोसोर बिसोर ओरैनो दिन थांबाय बेखौ बिसोर जेबो बुंनाय नङा खिन्थु दासो बुंगोन बिसोर दा रन्जन दैमारिखौ मा बुंखाखै दा बिदि आन्दलन खालामनांगोन बिसोर दा बेफोरबायदि कार्जकलापखौ बिसोर खालामगोन दा फिसा फिसा दाय लानानै फिसा फिसा दाय नागिरनानै बे माने बिटिसिखौ डिस्टार्ब खालामनाय बिटिसिखौ मावनो माने खाबु होयै बेखौ खालामबाय थागोन बिसोरो बिटिसि माने बिटिआर एकर्डआ मावफुङाखै होननानै बिटिआर एकर्ड मावफुङैनि दाय होगोन बिसोरो बेबायदि खामानिखौ बिसोर मावबाय थागोन बेखायनो जों दिनै माने बिटिसि खुंथायनि जायनाखि बिपिएफ नेताफोर हाग्रामा महिलारि दैदेननाय माबा कलिगफोर साबधान जानांगोन दा नोङो जों रोखा रोखा बुंबाय थादों जे रन्जन दैमारिखौ गनायनि बाथ्राया बिसोरो एकर्डआव लिरनानै लाबोखागोन बिटिआर एकर्डआव गैखाया बिसोर बिटिआर एकर्डआव लिरनानै लाबोयोब्ला स्रा जागौमोन रन्जन दैमारिखौ गनाय बाथ्रा बुङाखै बिसोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां माने क्रिमिनेल केस हाइनास केस गोनां बिसोरखौ जेलाव दोननायसो बाथ्रा बुङो बिसोर नान हाइनास केसखौल' जास्ट माने जाहाथे आयेन बादियै माबानाय जायो गभर्नमेन्टआ नायनाय जायो गभर्नमेन्टआ नायगोन बेखौ बुंनाय जादों खिन्थु हाइनास केसफोरा जेराव दं जेलाव दं बिसोर थागोन जेरावनो होननाय जादों दा गथिखे दिनै बिसोरो जेबो खामानि मावबाखिसै रन्जन दैमारिखौ जेबो खालामनो बख'नायनि थांखि लानो हायाखिसै बख'नो हायाखिसै दा दिनैसो बिसोर मा खालामनो माने हाग्रामा महिलारिफोरखौ जाहाथे बिटिसिआव मोजाङै मावनो हाया बिटिसिखौ जाहाथे खोब माने माबा खालामो डिस्टार्ब खालामबाय थानो हायो बेनि थाखाय बिसोर दिनै बायदिसिना इसु लाबोनानै बिसोर दिनै दावराव खालामगोन रन्जन दैमारि गनांगौ होनगोन बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट जानांगौ होननांगोन खिन्थु बिटिआर सुक्ति बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिदि बिसोर डिस्टिंक्ट मोनसे क्लियारलि बिसोर बुंनोबो हाया बबे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बुंनो हाया दाथ' हम मिनिस्टारा 98 पइन्ट माने माबाखौनो इमप्लिमेन्ट खालामबाय होनबाय 98नो हम मिनिस्टार बुंनाया अमित शाह बुंनाया आरो दिफेन बर'आ गावबो बुंदों माने 95 ना बेसेबां दिफेन बर'आ गावबो बुंदों इमप्लिमेन्ट जाबाय होनना बुंदों दा अब्ला बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनो दिनै बिसोरथ' बुंनो हाया बेनिखायनो जोङो बेफोर रायजो राजाखौ जों साबधान होयो रायजोफोर दा बिसोरबायदि मानसिनि बुंनायाव जोङो मिस्टेक जानो नाङा बिसोरो नङैनि खोथा बुंनानै रायजोखौ आन्दायहोगोन बिस्रा दिनै इसु गैया बिस्रा दिनै नों आंखौ दाय होनाय नों आंखौ सिगिनाय दादागिरिजों माने एबसु सालायनाय बिदिखौ बिसोर खालामबाय थागोन दा आं जोबनायाव बुंनो लुबैयो बेखौनो रायजो राजायाव गोरायैनो जे रायजोफोर बे दिफेन बर'मोननि जायनाखि लिडारशिप बेफोरखौ रिजेक्ट खालामनांसिगौ बिसोर थानो मोना एबसुआव बे खोरोमदाव औवारिनि बे बारायहाब बे एबसु खालामनाय बे थानो मोना गारनांगौ गोदान गथ'फोर दं मोजां मोजां गथ'फोर दं लेखा गोरोंफोर दं बिसोरखौ होनांगौ जाथिखौ मोजां दैदेननांगोन जाथिया मोजां जानांगोन आरो बिसोरनि आखायाव जाथि गैया बिसोरबो देवानि मानसि बिसोर दालाल मानसि बिसोरो दिनै बिजेपिनिबो दालाल खालामगोन एरप्लेन गाखोनाय माने केम्पेन खालामगोन माने इउपिपिएलबो बिसोर माने दालाल खालामगोन बेबायदि दालालजों बिसोर दिनै माने जाथि गिदिर गिदिर खोथा बुंखाबाय थादों बिसोरो बड'फा
बड'फानि आदर्शखौ गाफ्लेजोब्बाय बड'फानि आदर्शजों जेबो गैया आं खावलायबावो मोनसेबाव आरोबाव जे थांनाय 17 बोसोराव बिसोरनो एकेबारे बेसेबां स्किम फैदों हाग्रामानि समाव बे स्किमफ्राव बिसोर 10% लानानै कालेक्सन खालामदों स्कुल कलेजफ्राव बिसोर माने टिचारफोरनिफ्राय मान्थलि फि कालेक्सन खालामदों बे बेसेबां कोटि कालेक्सन खालामदों हिसाब गैया हिसाब होनो बिसोरो बिनि गथ'सो दाय होदों मा हाग्रामायाव करापसन खालामदों दाय होदों उल्था बिसोरो जेरै नाथाय बेबो बिदि जानो हागौ बेबो जानो हागौ जेब्ला अन्थाइ थरसे गोलैयो एबसेन्ट सेंग्राफोर थागो जेब्ला इथा दरसे गोलैयो बेयाव थाङो मान फाथाय हरो कालेक्सन खालामनो बाला मोनसे गोलैबानो सोर गारदों बेखौलाय सोर कन्ट्राक्टरसो नागिरो कालेक्सन खालामनो এইবার जाहाथे खुनु मोनसे रावबो जाहाथे माने कन्ट्रिबिउट खालामा जाहाथे हेल्प खालामा बेनि थाखाय साबधान जानांगौ खुनु कन्ट्राक्टरा रावबो गरसे फैसा हरनो मोना खुनु स्किमनिफ्राय अबेबा अन्थाइ थाइसे अन्थाइ गारनायनिफ्राय अबेबा बाला गारनायनिफ्राय अबेबा मोनसे खामानि मावनायनि लानायनिफ्राय जों माने बे गरसे थाखा जों हरनो नाङा स्ट्रिक्ट जानांगौ आबसि जाथिनि मावग्रा नंखाया जातिनि थाखाय मावनो ओंखारखायाखै बिसोर डिस्टार्ब खालामनो ओंखारखादों दा बिदि आं बयबो खावलायदों सोरबा कन्ट्राक्टरा जुदि हरोब्ला बिसोरनि लाइसेन्सखौनो दाननांगौ आसलथे रावबो हेल्प खालामनाङा खोरोमदाव औवारि मोनहा बे दिफेन बर' मोनहा दिनै मा मावगासिनो दं जाथिनि बिसोरनि जाथिनि मावनांगौखौ मावाखै नाङैयाव बिसोर दिन खाथायगासिनो दं नाङैयाव बिसोर प्रब्लेम लागासिनो दङ दिनै गथ' गथायफ्रा स्कलारशिप मोननांगौ मोनाखै बिदिनो थाबायना हो बिसोरो दिनै गथ'फ्रा माने फरायनायाव माबायदि माबा होनांगौ लेखा मोनदों मोनाखै बेखौ गोसो बिसोर बेखौ होआखै गोदो एबसुआ जोंनि सिगांनिफ्राय जायनाखि एबसु खालामबोदों बिसोरो माने स्कुलाव बेन्च दंना गैया बेखौ हिसाब लानानै आन्दलन खालामोमोन मावोमोन स्कुलाव मास्टार दंना गैया स्कुलाव लेखा दंना मोनना मोनाखै बेखौ लानानै बै समनि एबसुआ गावबागाव खरस खालामनानै खामानि मावबोदों जाथिनि मावबोदों दिनै नोंसोरो माने फैसा लादों फैसा खांदों उदां उदां फैसा लानानै बेरायदों बिसोरो खिन्थु बै समनि एबसुआ खिन्थु फैसा गरसे रावनिफ्रायबो लाखिमोन दै गावबागाव फैसा गरसेखौ बाहायनानै एबसु खालामदोंमोन दा दिनै जेखौ मावनांगौ मावाखै दिनै जोंखौसो कुइसन खालामबाय मा मावदों दावराव दैखां नार्जारिया अमरसिं ब्रह्मआ मा मावदों मा कन्ट्रिबिउसन दं दा बे नबसरन बायदि मानसिया बे ट्राइबेल रिजार्भ समस्टिनिफ्राय एमपि जालांबाय इलिगेल भाबै बेखौ नोंसोर मा खालामा खोरोमदाव औवारिया बे दिफेन बर'आ मा मावदोंसो माबा सहाय होदों एथ' जुजिबाय थादों जुजिथाब जों 10 बोसोर जुजिबाय थादों नोंसोर जोंखौ माबा मोनसे खबर लादों माबा मोनसे बुंदों नोंसोरो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा इलिगेल भाबै गुबुनफ्रा अकुपाय खालामना लाजोब्बाय बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बादैबो गभर्नमेन्ट खासा माने ग्रेजिं फिल्ड बेफोराव गुबुन हारिनि हा जोब्बाय बेखौ नोंसोर माबा बुंदों जोंखौथ' बुङाखै जों मावबाय थादों दावराव देखायनो नार्जारिना बेंनाय गैया बानाय गैया जों मावबाय थादों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ जुदि जोङो 2010निफ्राय जुदि आवाज होबाय थायामोनब्ला दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोब्बायमोन इसुआनो जोब्बायमोन बे डेट इसुनि बे रावबो मख'लामोन दिनै खुनु बर'नि आफादा बेखौ बुङामोन जोब्बायमोन दा जों जेब्ला बुङो अब्लासो नुखागोन नामाव एफाफा बुंफ्लादों दा दिनै सार्टिफिकेट होनाय ट्राइबेलनि मानसिनो फरायनायफोरनो हस्टेल होनाय सार्टिफिकेट होनाय बेखौ सोर केस होदों बे दावराव देखायनो नार्जारियाथ' केस होदों ना सोर होदों जोंथ' केस होदों जेब्ला 2018आव फार्स्ट जुनाव जेब्लाखि अर्डार होयो चन्दन ब्रह्मनि माने माबायाव मन्थ्रिसिप थानाय समाव मिनिस्टारशिप थानाय समाव WBDPCआ अर्डार होयो फरायनायफोरनो हस्टेल सार्टिफिकेट होनाय बेखौ चेलेन्ज खालामनानै कर्टआव केस होनानै जों देरहासार जादों जों देरहादों दा अब्ला बेफोर केसखौ सोर होनांगौमोन बेफोर खामानिखौ सोर मावनांगौमोन बे एबसुआ मावाबा सोर मावनांगौमोन बे खोरोमदाव औवारि मोनहा मावाबा सोर मावनांगौमोन बेखौ मावाखै जों खबर लायाखै जों उदां उदां मा खालामदों नोंसोरलाय जेब्ला गोबां मानसि नै गावसिनि समाव नैबे माने प्रमद बर'नि जेरै टार्म्स फादुन टार्म्स बेयाव इसिबां मानसि गाबगु फुजादों बर' फिसाफोर होखारजादों न' बां सावजादों बे समाव माबा मोनसे खोथा बुं जेबो बुङाखै मानसि गावथारजादों गोबांनो बेखौ फंसे खोथा बुङाखै नोंसोर दल दामै गिदिंदों जे माने प्रमद बर'नि समाव गुलि गरसे गावाखैनो खुनु एनकाउन्टार जायाखै सान्थिबाबो दङ दोनबाय बेथ' गाबगु फुजाबाय नोंसोर खुसि मोनदों नोंसोरो मा खालामदों नोंसोरलाय नोंसोर माथ्र' खालामदों मा नोंसोरो हाग्रामा महिलारिनि बे रिजर्टआव बे माबा कालचारेल माने माबा प्रग्राम जायो बेखौनो गाज्रि होननानै बिसोरो बेयाव बरना होदों नोंसोर दावराव खालामदों नोंसोर बेखौसो खालामदों दा हिंसाजों नोंसोर खामानि मावबाय थादों दा गथिखे दिनै जों मा मावदों जों मा मावाखै बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया दिनै एबसुआ दिफेन बर'मोनहा मा मावदों खोरोमदाव औवारि मोनहा मा मावदों दिनै बयबो मिथिखाजोब्बाय रावबो मिथियै बाथ्रा गैया
दा बेफोरनि थाखाय दिनै एबसुनि बाथ्राया दिनै खुनु दाम गैया। धोरोमदाव औवारिमोननि बाथ्रा दाम गैया, दिफेन बर'मोननि बाथ्रा दाम गैया। दा रायजो राजाफ्रा बयबो मिथिखाबाय, बयबो सिनायखाबाय। दा ओंखायनो फैगौ समफ्राव जों बे एबसुनि नेताफोरखौ सोलायनांगौ बे बाथ्राखौ जों बुंनो हादों। आरो बिसोर सोलायागौमानि बे जाथियाव मोजां परिबेस फैया। बिसोर नङै नङै दिनै माने बायदिसिना बिसोरनो घटना खालामनानै बदनाम खालामनोसो सुजुग लागोन। नैबे गोदान सरकारखौ बिसोरनो हयथ' जाहाथे बदनाम जायो बिनि बिसोर बायदिसिना कौसल खालामनानै बायदिसिना माने गाज्रि हाबाफोरसो मावगोन। जों बे माबाखौ जों बयनिबो रायजो राजाया जों मिथियो।